मोजांलै जायगाया जायगाया मोजां ना display खारखागोन 이거 가fan스라 이거다 이거 들어가 있어 오고 시즈모네요 저 뭐네 봐 जायगाया मोजांलै थान्दा 에이 하 ini bikhulu bina ini gua bilang kerja kalau beda ang saya sendiri tuh kadang nih gua Fulbariau Udalguri Kolmani satu Fulbariau kadang ada oh जायगायाथ' बिराद मोजाङानो हाजो गोजौआव प्लेसआ दिनैसो फार्स्ट टाइम फैदों लकेल जायगानिबाबो दे साल्थि बोरै थिगानो दे गाखो एक्सारसाइस जागोन एसे गोजौ जाबावनांगौमोन एसे आथिं गाज्रि जागोनलै दाबार मोजां बरिया जायगाया प्लेस बरिया गाखोनो बरिया बिदि लाबाय दा बेयावसे दे ब्रिजआव गाखोदो बांलादेशनिबो गिजौ जानांगौमोनलै एसे गथ'फोर जाबाय न लामायाव खामानि होनो मिथिगौ लामायाव खामानि होयो मिथियो लामायाव खामानि होनो मिथिगौ लाइन मेरनायाव खामानि होयो फुला ओरै होगोन बेखौ उनाव सेंग्राफोरा होगोन बेखौ गार्लफ्रेन्डनो बयफ्रेन्डआ होगोन बिबारखौ नै दैया गोलावद्राय जागोन